जोंजों जुजिनो हानाय दतमा समस्तियाव इउपिपिएल दोलोजों जुजिनो हानाय कुनु दोलो गैया इउपिपिएल जिंदाबाद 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 प्रमोद बर' जिंदाबाद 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 बिजेपियानो होन बिपिएफआनो होन जोंजों माने दिनैनि दिनाव कुनु जुजिनो हाया गोजौनिफ्राय इसोरा नामायबाबो इउपिपिएल दोलोखौ दतमा समस्तियाव फेजेननो हानाय गैया बिटिआर जिंदाबाद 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 इउपिपिएल जिंदाबाद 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 जय इउपिपिएल दिनै जोङो दतमा ब्लक इउपिपिएल दोलोनि सिङाव थानाय जोंनि रामफलबिल बिसिडिसिनि सिङाव थानाय साबखाथा गामियाव जोङो जयनिं हाबाफारि लादों। दा बे जयनिंआव इउपिपिएल दोलोजों जयनिं जाफैदों। दा साबखाथा गामिनि बिपिएफनिफ्राय मथा-मथि जोंनाव 34 जन जयनिं जाबाय आरो बिजेपिनि 8 घरसो जोंजों जयनिं जाफादों। दा बिथांमोनहा प्रमोद बर' सारनि दैदेननाय इउपिपिएल दोलोनि दैदेननायखौ मोजां मोननानै बिथांमोनहा दिनै जोंजों जयनिं जाफैदों। खोब मोजां मोनदों जोङो बिथांमोननि जयनिं जानायखौ नुनानै जोङो बिराद गोजोननाय मोनदों। दा बिथांमोनहा जे बिपिएफ सरकाराव थानानै जेबो जाला होननानै बिथांमोनहा जोंजों जयनिं जानो फैदों आरो बिजेपिनि जे बिथांमोनहाबो वर्कारफोरमोन बिजेपिनि बिथांमोनहाबो जोंजों प्रमोद बर' सारनि दैदेननायखौ मोजां मोननानै जोंजों जयनिं जाफैबाय। आरो आं दिनैनि थारिखआव बुंनो नागिरदों जोंनि दतमा समस्तियाव इउपिपिएल दोलोआ दिनै ओरैबायदि स्ट्रं जोङो सान हर जोङो खामानि मावगासिनो दङ। मोनफ्रोमबो प्राइमारियाव जोङो इउपिपिएल दोलोआ जयनिं हाबाफारि लागासिनो दङ आरो 11टा प्राइमारियाव जोङो मथा-मथि जों दा हिसाब खालामबाय जोङो दिनै थारिखआव 22,000नि जों बारा भट मोननो थांगासिनो दङ। जे जयनिंखौ जोङो जेबादि खालामदों जोङो माने जाय बिथांमोनहा जोंजों जयनिं जाखांनायनि उनाव गुबुन दोलोआव थांफिनै बिथांमोनखौसो जोङो जयनिं खालामदों। बिथांमोनहा जोंजों इउपिपिएलआव गोसो आरो जिउ होनानै बिथांमोनहा जोंजों जयनिं जादों। गाबोन समफोर गुबुन दोलोआ फैबाबो बिथांमोनहा जोंजों थाफागोन, बिथांमोनजों जयनिं जानाय नङा। दा बेखौ आङो मिडियानि गेजेरजों बुंबाय। दा बिजेपिनिखौ आं फंनैसो दाजाबदेरना बुंनो नागिरदों। दा बिजेपि पार्टिनि दैदेनगिरिफोरखौ आं ओरैबायदि नुदों जे गोदो 17 बोसोराव बिपिएफ सरकाराव बिथांमोनहा जाख्ल'नानै उदै गेन्द्रा जानानै दिनै मनरन्जन बिथांजों बिथांमोनहा बेखौ देरहायोबा बिथांजों जाफानो होननानै बिथांमोनहा दिनै एखेबारे आगयनानै माने ओरै थांफा लांफा जालागासिनो दं बिथांमोनहा। दा बिथांमोननि बे 17 बोसोर जाख्ल'नाय लिडारफोरखौ नुनानै मनरन्जन बिथांजों जे दिनै जयनिं जानाय मानसिफ्राबो दिनै खारबोफिनबाय थादों। ओरैनो जयनिं जायो, ओरैनो ग्रोब इउपिपिएलआव हाबफैनानै जोंजों पारमानेन्ट थानानै दङ। दाखालि जों हगमायाव जयनिं खालामदों, 13 घर जयनिं खालामदों। बिथांमोनहा मनरन्जननिफ्राय सासेयाव गैयाबाबो 2,000 3,000 फैसा जाखांनानै बिथांमोनहा जोंजों जयनिं जाफैदों। थिग बिदिनो मनरन्जननि जे जयनिं जानाय बिपिएफनि जयनिं जानाया बिपिएफआव थांफिनदों। जोंनिखौबो बिथांमोनहा दाखालि जयनिं खालामदोंमोन, जोंबो बिथांमोनखौ रायलायनानै बिथांमोनहा फैफिनबाय। जोङो फैसा लायनो थांदों, खालि बे फैसानि थाखाय बिथांनाव जयनिं जादों। खिन्थु बिथांखौ मानसिफ्रा देरहागोन सक्तिशालि दिनै बेबायदि सानगासिनो दं, नाथाय बिथाङा सिङाव सनस्रासो, जेबो गैया। फैसा बारा गारबाबो जेनो, फैसा गैयाबाबो इलेक्सना जेनो। खिन्थु फैसाजों जे इलेक्सनखौ देरहानो हायो आं बेखौ सानाखै। रायजो राजानि मोजां खामानि मावब्लासो दिनै रायजो राजाया नोंजों थागोन। दिनै इउपिपिएल दोलोआव बिथांमोनहा फैसा होआब्लाबो दिनै जोंजों जयनिं जाफैदों। बिथांमोनहा जोंजों दिनै जे फैसानि लबाव बिथांमोनहा जयनिं जादों बे नङा। बिथांमोनहा दिनै इउपिपिएल दोलोनि मावनाय दांनायखौ मोजां मोननानै दिनै जोंहा 11टा प्राइमारियाव बिसिडिसि दङ, चेयारमेनफोर दङ। बिथांमोनहा दिनै जे गभर्नमेन्टनि जे आसनि जे फैदों रायजो राजाफोरनो जोङो राननानै होदों। IOI न' होदों, अरुनदय होदों आरो बेनिफ्राय नोङो आलारि सोरां बुहुद आसनि जोंहा फैयो सरकारनिफ्राय। बे आसनि फैनायखौ रायजो राजाफोरनो समानै रानना होदों। बेनिखायनो बिथांमोनहा दिनै जोंनि इउपिपिएलनि दैदेननायखौ मोजां मोननानै दिनै बिपिएफनिफ्राय एखे दले मले फैनानै जोंजों सापर्ट खालामफैदों। आङो नैखौनो खावलायगोन, फैगौ समाव जोंहा इलेक्सना बाराव गैला, जोंजों जुजिनो हानाय दतमा समस्तियाव इउपिपिएल दोलोजों जुजिनो हानाय कुनु दोलो गैया। बिजेपियानो होन
बिपिएफआनो होन जोंजों माने दिनैनि दिनाव खुनु जुजिनो हाया। गोजौनिफ्राय इसोरा नामायबाबो इउपिपिएल दोलोखौ दतमा समस्तियाव फेजेननो हानाय गैया। जों दिनैनि थारिखआव फाइनाल 100 खावो जों बेखौसो नेनानै दं। इलेक्सना माला फैयो जों बाव रेडि जानानै दङ। जोङो 100 जोङो देरहागोन। बिथांमोनहा बुंबाय थादों जोङो ओरै देरहागोन। बिजेपियाव मा अंख दं बिथांमोननि भटआ टटेल बिपिएफ बिजेपि बिथांमोनाव टटेल भटआ गासै 22,000ल' भट दं। 22,000खौ बिथांमोना आनलायना लागोन। इउपिपिएल दोलोनि भटआ जामाबो जियाबो जोंनाव आरो फैदेरबाय थागोन आरो नैबे रामफलबिल प्राइमारियाव 100 जननिबो बारा जयनिं दंबावो। जों साननै सानथामसोनि गेजेराव बिथांमोनखौ जयनिं होगोन। इउपिपिएलनि सरि बिपिएफनि दं बिजेपिनि दङ। जोङो जयनिं होजोबगोन बिथांमोनखौ। आङो गोबाव बुंना बेखिनिखौ बुंनानै आं फोजोबबाय।